फैगौ 14 डिसेम्बराव जानो थांगासिनो दं उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइ। उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइखौ सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय साखाफारा 1 नं साबखायथि गामि आफादनि बानजायनायाव बोहैथि बोसोरनि 2023 मायथाइनि फैगौ 14 डिसेम्बराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरनाङै खुंफुंनो लाहार फाहार सोलिगासिनो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइनि बानजायनाय आफादा बिनिनो खामानि जागायजेननायनि गिबि लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनो। बे हाबाफारियावनो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो बानजाय आफाद आरो आफादनि नेहाथारि लोगोसे मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लायो। उदालगुरि दख'रा एबसुनि 54थि थान्दै जखन्थायाव बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथांमोनहा। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाया फैगौ 14 डिसेम्बराव जानो थांगासिनो दं। बिनिनो नैबे 1 नं साबखाथियाव बानजायगिरि महरै बिथांमोननि गामिया बानजायनो आखायाव लादों। बेनिखायनो दिनैहाय बिथांमोननि बे 1 नं साबखाथि गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 54थि थान्दै जखन्थाइनि लाइ खुन्थिया गायसननाय जाबाय। बे लाइ खुन्थिया गायसननायाव जोंजों गामिनिनो मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गामिनिनो दौरि आरो माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय 14 डिसेम्बराव जानो गोनां थान्दै जखन्थायाव गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां सार नीलकान्त गयारि सारा बेखेवगिरि महरै बाहागो लाफैगोन। आरो बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां रोमदोन बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे ओनसोलनि बा हारिनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेनिखायनो गासै उदालगुरि हालामनि बर' रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारियाव बा 54थि थान्दै जखन्थायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो हाबाफारिखौ मोजाङै आब्रुथियै जाफुंसार खालामफैगोन होननानै आं बयखौबो रायजो राजाफोरखौ गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।